चिरांनि सानसुलि नार्जारिया गोथौ बेरामाव गोग्लैनानै दं। दुखुआ बबे समाव सोरजों साफियो बेखौ रावबो हमदां हाया। मा एसेबां दुखु गोनां सानसुलि नार्जारिनि खाफाला? चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं थालिरबारि गामिनि थागिबि समर नार्जारि आरो बिमा अम्बे नार्जारिनि फिसाजो थरायना सानसुलि नार्जारिया फैगौ 2023 मायथाइनि जानो गोनां मेट्रिक आनजाद लिरनो गोनां उन्दै हिन्जावसाया मेगनाव मोदै बिखायाव दावदाब लानानै गोबां दुखु खस्थ'यै पेरालाइसिस बेरामजों भुगिनांना दं। रांखावरिनि आंखालाव गोजौ फाहामथाय लानो हायैलाय बिमा अम्बे नार्जारिया बिटिआर खुंथायनिफ्राय फिसानि थाखाय राङारि अनसुंथाइ नागिरहरदों। लोगोसे सोरबाफोर सुबुङा बिनानावनि दुखुखौ नुदोंब्ला गाहायाव होनाय एकाउन्ट नं 8909297739 IFSC SBI N 0007171 आव खर' गंग्लायनानै खावलायहरदों। बे जानाया माइ गायखांहां सेमोननि ओमफ्राय दानि होमबा बोसोरसेयानो हमबाय बिदि आरो ओमफ्राय बिदिनो ख्रुयैनो स्कुलाव थांगासिनो आरो मालाबा मोजां मालाबा गाज्रि मालाबा मोजां मालाबा गाज्रि बिदि जाबाय थायो। मुलि होयो बिदिनो साननै गाहामल' मोजां जायो आरो ग्रोब जाफिनो ओमफ्राय हमनो हाया आरो ग्रोब अजानाव थाङो ग्रोब बिदिनो माबाफिनो बिदिनो जाबाय थादों आरो नै दाखालिसो बारा जानानै डाक्टारनाव लांबाय एक्सरे खालामहैबाय एक्सरेनि लेखा मोनबाय ओमफ्राय रोदा नायबाय ओमफ्राय दा बिदिनो रोदा नायनानै पेरालाइसिसनि होबाय आरो दा मुलि बिदिनो जालाय बेयावनो हाबो लाइब्रेरियावनो। मा स्कुल? खुंग्रिं हाइ स्कुल। मा क्लासाव? 10 ने फाइनाल होगोन एबार? औ 10आव हाबोमोन। गरम बन्दनिफ्रायनो सानसेबो थांनो मोनाखै आरो बे स्कुल खुलिजेननायनिफ्राय गरम बन्द जानायनिफ्राय। मा नाम ओरैनो बेना नानिना? सानसुलि नार्जारि। दा बे थाङियानो थाङि अजानाव थांबाय ओरैहाय बिजिनियाव ओमफ्राय थांनानै फैलायबाय ग्रोब दा बे माबायाव बेंटलनिफ्राय अजा हमबाय दा बेजों एसे माबागासिनो आरो होमबाबो जाजोबद्राया दा बेखौनो होगासिनो आरो अजानि खामानिखौ मावगासिनो दं। रायजो राजाफोरनाव ओरैनो जेनेबा न'खरावथ' गैया नालाय नोंस्रा? गैया जोंहालाय माथो खालामनो बे रायजोनि अननायाखौलाय जों माथो बुंनो हानो। अनबा अनबाय अनाबा थाबाय जों जेबो बुङा। सरकारखौलाय? सरकारनाव अनोबा अनबाय गैयिनि थाखाय नायनो एसे एनै गथ'खौ नायनो थाखाय जोंबो नाया नङा नायबोबाय बोसोरसे मानि आरो ख्रु नायबोगासिनो दं होननानै ओमफ्राय जोंबो सोरबायाबा होनो अजानि नङा बियो माबानि डाक्टारनि नङा अजानि लायनोसो होननानै बुंनायखाय दा लांथ'नाय जायाखै आरो ओमफ्राय उनखालाव अजाजों गेलेखांबा डाक्टारनाव सोलिगोन बायदि जायामोन नोंनिया? मावजोरदोंमोन। ओमफ्राय थिथिफोर लायाखैमोन नामा? थिथि लादों ओमफ्राय होमबाबो जायाखिसै? ओमफ्राय दा जेन'बा नों मा क्लासाव हाबो होनदों? 10आव। दा बेमारा हामबायबायोबा नों स्कुलखौ हाबफिनगोन ना हाबफिना? हाबफिनो। सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनबा हामगौमोन आंनि बेमारा हामनायनि। बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।